आरोना माने 80 बोसोरनि उनावहाय साउन्ड टेक 7 एक्शन बाला नार्जारि चेनेलावहाय नोंथांमोनखौ खनसे स्राय बलायफिनदों आरोना भिडिअ बानाया ब्लग बानाया माने भिडिअथ' बानायबाय थाखायो ओमफ्राय ब्लग बानाया अन्थाइ मुगा बायदि गोबाव जाबायमोन आरोना ओमफ्राय दा बिदिनो भिडिअआ माने एसे हेभियानो जाहैनो हागौ आलदा टाइपनि ओमफ्राय माने जियारानि ब्र'लायनो आदसा ओमफ्राय माने दा बर' रायदारफ्राव फैगोन आरोना ओमफ्राय बिनिफ्राय जियारानि बर'आव फैगोन आरोना ओमफ्राय दा नायलांबाय थादो भिडिअआ माबायदि जायो नोंसोरसो मिन्थिसिगौ माबायदि जायो ओमफ्रायहाय दा जोङो फुरा इन्जय बानायसिगोन आरोना माने दा बर' रायदार फैगोन नालाय अनेक गोबावनि उनावहाय ओमफ्राय आंबो ब्लग बानायैया अन्थाइ मुगानिफ्राय गोबावसिन जाबायमोन आरोना होमबा नायलांबाय थादो ब्र'मोन ओमफ्रायहाय नै ओरैहाय दङ रिस्ट ब्लग हादर ब्लग ओमफ्राय हादर ब्लगाव हनै फुरा भिडिअ बानायगासिनो दङ ओमफ्राय नोंना मा नाम मोनलाय आंना संजय दत्त गोविंदसो डांस करो गोविंद है तो वाह मैं तो रास्ते से जा रहा था ये गाना को डांस करना चाहिए आप गोविंद है तो ये भी डांस कर सकते हैं हाँ ये भी रिस्ट ब्लॉग भी डांस कर सकते हैं लेकिन मैं डांस करने को नहीं आता ही नहीं और इधर है एक ब्रोआ सौफैबाय ना जोंना दा बर' रायदार ब्रोआ आच्छा जागोन आच्छा वेलकाम दा माहाय बेरायहैनाय जायो आंनि बे गाखोसै जागोन ना ब्र' आच्छा चलो माने ब्र'जों गारि सालायनायावहाय बारा मोजां रायलायनाय जायाखै आरोना आच्छा बुहुद गोबावसो मोनलायना ब्र' मबाइल लोगो मोनलायैया आच्छा खनसे स्राय इन्जेक्ट लाबोसै आरोना आच्छा जागोन ओमफ्राय नै आब'आ हेलमेटखौ खुवाखै आरोना दाबो आब'आ जोंनिया होनहरदो आब' जियारानि ब्रह्म बर'सो अरे तो एल लग गए तू समझा हाँ नहीं तू समझा नहीं नोंनिबो ब्रह्म होनगासिनो आरोना नै ओमफ्राय आब'ना बाइकआ बेनोमोन नामा आच्छा फुल गारफ्रिक आरोना नटिस आरोना ओमफ्राय बावहाय लिरनाय दं war starting Indonesia in near Indonesia Bhutan the flash माबा माबि लिरनाय दं आरोना ओमफ्राय आं माने बारा इंलिश रोङा नालाय बेहाय आङो नटिस फरायदोंमोन आरोना माने जेबो नङा आरोना दोनबोबाय आरोना आच्छा माने जियारानि लिरनाय आरो फैनांबाय फैबाय थाखानांगौ नोङो माने दोनबोबाय थानांगौ आरोना दोनबोनांगौ बिदिनो जायो बे दाख्लैबो लोगो फैनाया दोनबोनांबायना आं बिसोरखौ जागोन आरो नुबाय हिसाबै माने फैनांगौ जायो फैनांगौ जागोन ओमफ्राय दासिमबो ब्र'निखौ गोजान साबस्क्राइब खालामहो जागोन ओमफ्य नोंनिया 50 गिटार खासिना आंनिखौ थिना हो एडभान्स 50k कंग्रेचुलेसन जागोन माने एडभान्स आरोना एडभान्स कादा बे पार्टियावहाय बर'आव जाहैसै दावा हानायसो आच्छा के खानोसै ब्रा आच्छा जागोन होमबा थांनांगौ आंबो देब्रा खबर होगोन ना ओमफ्राय संखौसो थांबावनोसै जोङो ना मा होनो एसे ओरैफोरनोसै माने आब'मोना ओरैहाय फट' लागासिनो दङ दा जों संखौ थांगासिनो आच्छा जागोन जोंसो फार्स्ट टाइम आरेस्ट सालायनाय आरोना हाबि जाहोलांबायलै मोजाङै बेरायासै माने नेक्स्टआव फैफिनसिनो ना मा होनो ब्र' माने मोजाङै बेरायासै आरोना ओमफ्राय नै संकसनि बेब'आ लागाबो ब्र' ओमफ्रायहाय दैया रानजोब्बाय आरोना ओमफ्राय देग्लाय पिकनिक स्पट बानायदोंना बानायाखै मोनथिला आरोना बानायगोन ना बानाया फुरा नै फुरा हाद्रिजोब आरोना Oh my god slip दानदों बालाबारियाव आं गोजा जायालै जायो
बारा मोजां बेरायाबाबो औ ओमफ्रायहाय जों दा होलाखिसैसो लेवरा बेग जाम लागाव लेवरा बेग जाम मादार चुटबो होला जागोन फुल मजा माने आच्छा हिट जागोन ना मा होनो ब्र ओमफ्राय आब'आ नै आथिं सुदोंमोन आरोना आच्छा नै फुरा बिजि मबाइलावहाय होनबावदो गप्र' मेन फुरा सुसोमजोब्बाय आरोना गुसु नंगौना नङा आबा आच्छा लादाखनिफ्राय बोहैबोनाय माने दै संकसनि आरोना बेयो ओमफ्राय फुरा भिउ पइन्टआ थाङाखै आरोना बर' राइडारनि दाय बियो माने भिउ पइन्टआ थाङिया बर' राइडारनि दाय भिउ पइन्टआ थाङिया नोंनि दाय मोदोमोन हरैसोमोन बेखौ बारनानै जाम्मु काश्मीर मोनलायो आरोना थगायजोबनाय नङा माने आपेल मोनो बेहाय लाजाखाया ने मावसिथि मावगारहरनाय लांदियावनो बानाय माने ओमफ्राय जानाय नङा होनबाय आरोना ब्र'आ माने दैया बेवहाय माने गामसा लाबोआखैब्रा जोङो माने गामसा लाबोआखै आरोना नोंबालाय बारनो हानायमोन दा आं दाबोनो लेवरा होनो हायो बेहाय दे हो इदि जाया आच्छा जागोन आरोना जागोन ओरैहाय गोबाव उनाव लोगो मोनलायफिनबाय नै फंबाय मोनजोंहाय बहुत बरिया मोजां मोनदां मोजां नांदां माने दाखालि खनसेयावहाय केन्सेल जादोंमोन आरोना माने आं लोगोफोरखौ लिंबोदोंमोन आरोना माने लोगोफ्रा नायनो होन्दोंमोन नालाय रायमना नेसनेल पार्कखौहाय बेयावनो फैबाय ओमफ्राय इमारजेन्सि फैनानै थाफैनाय जादों बेयाव लोगो मोनाखै सरिनि खोथा गैया बेहाय लोगो मोनलायबाय माने जों एनि टाइम लोगो मोनलायबाय थाखागोन आरोना माने दा मा होनो गोदान थासेन दैयावहाय गासिबो जागोन ओमफ्राय गावसिना होदो ओरैहाय नै ब्रमोन दं नायनो हागोन बिथिं नै जेफ्रा हेन्सामलै नै हिनजावालाय हिनजाव सिख्लाफ्रानो फथायजाया माने हेन्सामखौ सिख्लाफ्रा माने गोसोनो बोरैबा मोनोलै माने सोंनो हाया माने दंखायो सानो लाजियो राइट माने लाजियोना सिख्लाफ्रा माने दंखायो दां बेना साननानै थायो आरो नंगौ नोङो दा आखायाव 20,000 25,000 फैसा लालाय दानि सिख्लाफ्रा खिथु खारनांगोन अ माय गड बारा जाबायना बारा जाबाय सिंगाराथ' फैयाखै जोंनि गेजेरावहाय माने दे खनदो नोंनो एसे मोनसे दहाय खनदोंना सिंगारा कलेजाव खननायाब्रा नोंसोर गार्लफ्रेन्डनि खोथा रायलायदों ना दे हो दाजाबलायदां गलाय बायदिसो जालांबाय सिख्लायाबो हनै माइनाससो खालामबाय आच्छा जोब्बाय आरोना गाना बेनो बेल' जाद्रायालै बिजों बेयावबो नै बानायनो हायो आं नै माने मोसानोबो हायो आरोना माने जुथा गानाखैना सेन्देलसो गानदों बेखायनो हादों माने फुरा दं आरो आङो सेन्देल गाननानैहाय ओमफ्य नोंबो नोंनिखौबो देखायदो येस माने आंना सेन्देल थाबाय आरोना नै अट'मेटिकसो नामा कंट्रोल आब' बागुरुम्बा मोसानो होलाय खनसे आच्छा जागोन माने रोङा गोरा Oh my god. जागोन बारजोबलाय खनसे ओमफ्राय एकट्रिसा बासाव इला एक्टर दं देता हूँ आपको आप भी सेटिस्फाई हो जाओगे
ओमफ्राय Yauhai. ओमफ्राय मोनसे खोथाया ओरैबायदि आरो ना माने आंनि भिडिअखौ नाया ओमफ्य साबसक्राइबारा बेसेबां नांखो ओमफ्राय आं बिसोर बुंग्राफोरनि सायाव आं मोनसे खोथा बुङो आरो ना डाइरेक्टलि मादार चट जागोन बुजायालाय बिसोर आंलाय मानसिनो आंलाय मा होनो सानो साननायखौ आदसा ओमफ्राय जखि आरो ना नायना हो साबसक्राइब खालामना हो नोंथांनि सापर्ट नांगौ आरो ना जोंनोहाय जागोन ओमफ्राय बाला बाला सेटाका साला वाव ओमफ्राय ब्र नोंसोर आरो ना ओमफ्राय कृष्णखौ डाइरेक्टलि लोगो मोननांगौ आरो जागे नोंलाय फैगोन आरो फैयाबा हले कमेन्टआव जावसो हरदो आङो दे मा जावनो नो खबरा खबरखौसो ओमफ्राय आब' खनसेसो साबसक्राइबनि माबा खोथा होना होदों आरो ना आबो मोना आबो मोनगैया आरो आबोसो आब'सो आबो मोजां जागोन नोंलाय गासिबो दं रायमनायाव फैना बहुत मोजां नांबाय खिन्थु सिङाव हाबनो होआखै जिब साफार नङाबा हाबनो होआ नालाय खिन्थु संकस दैमा सेराव थांबाय ओमफ्राय लोगो मोनबाय नै मा नाममोनलाय बाला नार्जारि ओमफ्राय साबस्क्राइब खालामना हो बिनि चेनेलखौबो जल्दि जल्दि माने गावजों गाव सापर्ट खालामलायनांगौ नोंनिखौ आं नाय आंनिखौ नों नाय बिदिबासो माने थाब ग्र' जायो नालाय माने मेगन सालायनांगौ दरकार गैया आरो ना बयबो गाव गाव हेल्प खालामलायनांगौ सापर्ट खालामलायनांगौ अके नै फंबाय माखाफ्रा बे फंबाय उन्दैसिन बे थांसिगोन ओइ ब्र आदसा थांसिगोन आरो ना माने आंना केमेराया फुवार नुजोब्बाय फुरा बाय आब' बाय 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 ब्र औ बाय औ बर' रायलायना औ जागोन आदसा ब्र होमबालाय थांदो दे होमबालाय ब्र थांदो बाय बाय दे बाय बाय